खुलुमबाय नोंथांमोननि सिगाङाव आं मोननैसो रादाब लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। गिबि रादाबाव दङ शिबसागर बिधानसभानि एमएलए उखिल गगैआ हारसिङै जाबाय। मुलाम्फानि थाखायसो रायजो दल हान्जाखौ दैदेनदों होननानै हान्जाया अजद दैखांनानै हान्जाखौ मोन 7 आफाद गौथुमफोरा लोगो गावस्राबाय। बिनि अनगायैबो रायजो दलनि सानैसो दैदेनगिरिफोरा हान्जानिफ्राय ओंखारलांबाय। उखिल गगै बिथाङा रायजो दल हान्जानिफ्राय एमएलए देरहानो हानायनि उनाव जेबो खामानि मावाखै। बिथाङा गावनि मुलाम्फानि थाखायसो हान्जाखौ दैदेनदों होननानै बुंदों। नैथि रादाबाव दङ आसाम रायजोआव थाबैनो गोदान सोलोंथाइ खान्थि बाहायजासिगोन। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनोज पेगु बिथाङा बे सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों रावबो फोरोंगिरिया गावनि साख्रिखौ खोमानो नांनाय नङा होननानै खौराङाव फोरमायदों। आसाम सरकारा सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर लाखिनानै सावराय जथुम खुंफुंनाय जादोंमोन। बे सावरायनायाव फरायसालि सरजाबनाय आरो फोरोंगिरि ट्रेन्सफारनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। फरायसालिया सरजाबजायोब्ला रावनिबो साख्रिया थाङा, गंसेबो फरायसालिया बन्द जाया। बे बाथ्राखौ बिथाङा रोखा बुंथियो आरो बेजों लोगोसे लांदां जानानै थानाय फरायसालिनि मासिनि थाखाय 1000 थिसनलाइ बेखेवदों। थामथि रादाबाव दङ आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा साख्रि गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे अफिसियेल जब पार्टल 6 दाननि गेजेरावनो बानायनो नांगौ होननानै स्किल एन्ड एमप्लयमेन्ट डेभेलपमेन्टखौ खावलायदों। आरोबाव बिथाङा मैया अनलाइन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्ट्रेसन खालामनो हानाय पार्टल लन्च खालामनानै होबाय। जायफोर आधार कार्ड दं बिथांमोनहा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव थाङालाबासिनो गाव गावनि स्मार्ट फनजोंनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसे जायफोरा आधार कार्ड गैया बिथांमोनहा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव थांनानै 2022 मायथाइनि 31 मार्चसिम रेजिस्ट्रेसन खालामनानै लानो हागोन होननानै मैया फोसावबाय। लोगोसे बिथाङा फोसावबावदों दि बे बाराव आसामाव साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटार मोननो थाखाय पुलिस भेरिफिकेसन नांला होननानै बुंदों। ब्रैथि रादाबाव दङ मैया बिटिआरनि इएम अरुप कुमार दे बिथाङा बुंदों दि बिटिआर सरकारा बिटिआरनि बोराइसिन सुबुंफोरनि थाखाय फ्रियावनो बेराम नायजानो हानाय बायदि सुबिदा होनाय जासिगोन। बिटिआर ओनसोलनि गासैबो बैसोगोरा सुबुंफोरा देहा फाहामसालियाव फ्रियावनो बेराम नायजानो मोनसिगोन होनना अरुप कुमार दे बिथाङा बुंथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै हो। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोबा नोंथांमोननि सिगाङाव थाबैनो सौहैयो। गोजोन्थों।